जाबाय बे माबाफिनदोल' संख्रिया आराम नांफिनखागोनसो बाहाय होफिनबा बायबायना बे गिदिर जायोना एसे गयो एसे हेभि जाबावनांगौ गौमोन आरो नुखाबायना बे मेसिना जाहैबाय खुसेर फेरेदग्रा खुसेरखौ बायनानै लाबोनानै बे मेसिनाव फेख्रेबनानै बिदैखौ फानोब्ला सानसेयाव बेसेबां लाब जायो बुजिबायना लोगोफोर बेवहाय 2000 लाब जायो अब्ला मासाव बेसेबां जायो 60,000 60,000 फैसा मोननो हायो खरसखौ गारजोबनानै नोङो आरो बेफोरबायदि मेसिनखौ बायनानै लाबोनानै नोङो बबेबा मोनसे जायगा माने मानसि थुबुर थानाय जायगा हान्थामेला सोलिबाय थानाय जेरै कलेजफ्रावबो आरो बबेबा मार्केटफ्राव आरो थांलाय फैलाय लामा बेफ्राव माने बे मेसिनखौ आरामै दोननानै खुसेरखौ नोङो फेरेदनानै मानसिनो गिलासाव 20 रुपिस करि पार गिलास फाननानै फैसा इनकाम खालामनो हायो आरो जायफोरा माने गोसो गुदुं खामानि मावनो थाखाय दाबसेयाव थाङालासे बहायबा हाजिरा मुजिरा मावालासे बेफोरबायदि मेसिनखौ बायनो हायोब्ला बायनानै आरामै फैसाखौ खामायनानै लानो हागोन मनायाव सोयै आरो दा बेखौनो आं नोंसोरनो खिन्थानाय जाहैबाय। समझ रहे हो?